बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं सिनिलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बनसुनि बानजायनायाव चिरां जिल्लानि काजलगावआव ब्रैथि गायसनथाइ सानखौ फालिदों। चिरां जिल्लानि सोजोर काजलगावआव मिरु बनसुनि बानजायनायाव ब्रैथि गायसनथाइ सानखौ फालिनाय जादों। आफादनि फिरफिलाखौ बिरहोनानै होदों चिरां जिल्ला बनसुनि आफादगिरि मार्कुस नार्जारि बिथाङा। मैया 5 घन्टानि थाखाय जमेट' आरो सुइगिनिफ्राय जाग्रा आदारखौ होफैनाय जायाखै। पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायनि हेंथायै गिग मावथिफोरा गोख्रों सोमावसारदों। मैया 5 घन्टानि थाखाय जमेट' आरो सुइगिनिफ्राय जाग्रा आदारखौ होफैनाय जायाखै लोगोसे पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायनि हेंथायै गिग मावथिफोरा गोख्रों सोमावसारदों। तामुलपुर जिल्ला खुंथाया साख्रि मावग्राफोरनिसिम मोनसे फोसावथाय फोसावदों। सोरखारि साख्रि मावग्राफोरा खौरांगिरि महरै खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायहरदों तामुलपुर जिल्ला खुंथाया। गुबुन हादोराव थांनायाव गाहाय मन्थ्रि बिथांनि गोदनायाव आर'नाइ। मानगोनां गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बर'नि आर'नाइ लाना नेदारलेण्डनि दाहागाव बिबुंथि लाखिनाय नुथाया समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। जागिर'टाव सेटेलाइट टाउनशिप बानायनायनि मुङाव सिन्धिचरनि जनजाति सुबुंफोरखौ होखारनो बिथांखि लानो नागिरनायनि गोख्रों बेरेखा आरो जायगानि एमएलए पिजु हाजरिका बिथांनि हेंथायै खुद्रिसारनाय फोरमायथिदों जनजाति टिवा रायजोफोरा। बिस्वनाथ सारियालि सेङामारि गामियारि ओनसोलनि बर' फिसाफोरा गावनि बर' रावखौ रायज्लायनो रोङैखौ नुनो मोननाय जादों। सेङामारि ओनसोलनि बर' फिसाफोरा बर' राव आरो हारिमुखौ सिबिनो गोसो दङ। बेनिखायनो दानि गोदान सोरखारखौ गावसोरनि अननाय मददजों बिटिसि सोरखारखौ सोमोन्दो लाखिनानै नायसनफैनो थाखाय खावलायहरदों खौरां बिबुंथिनि गेजेरजों। मैया फुंबिलि समाव बयलार दाउजों बुंफबनाय सोनाब बेंगलनिफ्राय लाबोनाय गंसे बर'र पिकआप मेन'आ 27 नं राजालामानि बाथाबारि बास स्टेन्डआव बेलथायफैदों। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा होंगो दोंगोनि गेजेरजों दाउफोरखौ बेदर जानो लांनायखौ नुनो मोननाय जादों। मिरु इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि नेहाथारि सानसुला ब्रह्मआ समाजारि बिजोंनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। इउपिपिएल दोलोआ माब्लाबाबो जोबस्राङा आरो इयुनावबो जोबस्रांनाय नङा होनना फोरमायथिदों मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि नेहाथारि सानसुला ब्रह्मआ। बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दासान्दि ससियेल मिडियायाव नुनो मोनगासिनो दङ खायफा बिपिएफनि सेला बेलाफ्रा बुंगासिनो दङदि इउपिपिएल पार्टिया गैलिया, इउपिपिएलआ जोबस्रांजोब्बाय, इउपिपिएलआ थानाय नंलिया होननानै। नाथाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव क्लियार बुंनो लुबैदोंदि इउपिपिएलआ जेबो जोबस्राङाखै। इउपिपिएलआ जेरै दङ एरैनो दङ। Our leaders are silent. It does not mean our UPPL party is no more. We are silent. It does not mean our UPPL party is dead. Our leaders are silent only because they don't want to create unnecessary drama. We are silent only because we have accepted the public mandate. जों रायजो राजानि गनायथि, रायजो राजानि डिसिसन, रायजो राजानि लानाय थिरांथाखौ एक्सेप्ट खालामनानै मानिनानै जों जेननायखौ सिखार लाबाय। नाथाय बे जेननाया जोंनि इउपिपिएल पार्टिया जोबस्राङाखै। बे जेननायजों जों रासिन गोहो गोरासो जानानै दङ। इउपिपिएलआ मालाबाबो जोबस्राङा आरो इयुनावबो जोबस्रांनाय नङा। बे जेननायनि खारन बा जों मानि थाखाय जेनखो, जोंहा मायाव मिस्टेक जाखो, जोंनि उइकनेस, जोंनि गोरोन्थिफोरखौ जों दा नायबिजिरनोसो समाय मोनबाय। जों जोंनि उइकनेस, जोंनि मिस्टेक, जोंनि गोरोन्थिनि सायाव सार्भे खालामनानै बेखौ फोसाबस्रांनायनि बा बेखौ प्रेक्टिस खालामनायनिसो जों दा मोनसे गेप पिरियड समाय मोनबाय। सिगाङाव बुंदोंमोन दिल्लीयाव केजरीवाल एबा आम आदमी पार्टीखौ फेजेननो हाया होननानै, नाथाय दिनै बिथांमोनाबो जेनबाय। बेंगलाव बुंदोंमोन ममता एबा टिएमसिखौ माब्लाबाबो फेजेननो हाया होननानै, नाथाय दिनै बिथांमोनाबो जेनबाय। अब्ला बिटिसिआव बिपिएफखौ फेजेननो हायैनि जेबो खारन गैया।
बिसोर अलरेडि जोंजों खनसे MCLA आरो MLA इलेक्सनावबो जेनबोखाबाय आरो इयुनावबो बिसोर जेनफिनगोन। आं सासे सेन्ट्रेल इउथ कमिटि UPPL नि जानानै जोंनि गासै डिस्ट्रिक्ट कमिटि, ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटिनि मावथि लोगो नोंथांमोनखौ खावलायगोन, नोंथांमोना गोसोखौ लोरबां खालामनो नाङा। हरनि खोमसिया मालाबाबो खोमसियैनो थाबाय थाया। हरनि उनाव सोराङा फैफिनखायो। समा बेनो बे थाबाय थाया। समनि सोलायनाया जाफिनखायो। जों फैफिनगोन। We will back with more strength, with more power and with more stronger. जय हिन्द, जय UPPL।